Bisal Babu Pati Tripura Mokha Pati ini sini Korbu Division ni Blok Sekretari sini je Suksak Bosono Subokha ini bagai anggono bela-bela ke hambai marego putri bun ar bini loge tongo Pati Mokha hoite presiden kini kakak nakalaya jolmo bubu hai jena loger pha bubu tur pha जोंबो खुची उंजाहा जों बेले-बेले खामजाहा बारो माहाय जा अन्य जागावफोरना बारो जबो मानथो जामा मानथो बैबाय हामजाथो तिनि जे सुबामानि तामा सामखानि बाय सुबाजाक बो तिनि मामा फिमानि आरो मा फिमानि आलाय तिनि जों तेरो पालिलायो आरो बो जों फादनो बागै जों जगतुरखा हामबाय जों दिनै मन्त्रि दासपाराव साफायजाक जेन्टा बिसि अ जागाव सिनि यं बोरै ब थांनाय 2 weeks सिगाङाव ब थैथा हे खानाके बिनि श्राद्ध बे बरंनि खाना लकजमा समबारंके श्राद्ध बे आबनि बागै बरकबो बुइहाय गोनां जाया हाय चलि द्रप जों पारानि बरकबा बते हेकेनो जों जे सुखजामानि जों जत लुकुरक सुबासुक खायो हायफानो जों तिप्रा मथानि बिसिंतै जिनि बुबाग्रा सामानि दङ কোনো পার্টি বা জাতি নে এক্সট্রা তা নাই দি হাইনি बागै जों যত জাগানো সিপিএম नि नगबो जों सुबा सुग्रिउ बिजेपि नि नगबो जों सुबा सुग्रिउ आईपीपी नि जागाबो जों सुबा सुग्रिउ যত জাगानो रिउ हायफानो जों कुंथाय बारा अ जों जे दै थाइसा दारिमान एखेबा मारुम कलसा दारिमान अबनो ओंखा सिनि सुबा सुग हाँ जों तिप्रा मथाराव बयहागे गोबां रैमाया फानो जों जे सुखै जों सुबा सुख खालायजाव आं हामबायरनाय सिनि ब्लक प्रेसिडेन्ट सिनि बरंगोनां हिरनमय त्रिपुरा सारनो कारण बिनि दागिमुं क्राक बिनि नाहारमुं क्राक अबनि बागैनो जत जागानो जों सिनि करबुक साब डिभिसनाव थाङै दङ अर सपायजाक चिनी जेन्टा बिसिनि चेयरमैन बरंगोनां तुलुं राजा देबबर्मा चिनी लिडार चिनी हलेन मोहन त्रिपुरा अरनि लुकुरक गायताबुक साना थांकेबा चिनी थै थांनायनि नुखुंग संसार याकारै थांमाने यागुल बिनि बुसा चला खरक बोरै बोरै खरक बोरै खरमनिनो गलाङै थांखा हायफानो बरक मुनै सौङै फायमानिबा आबाद जेबो वाइसा जों आगे पिसेङै मानो बा जों थैना लिरनाय लांगौ अब जों कुनो आफसुस माखाया केबन केबो तमानके बरक मुनै सुरुङै आसे खेमानि जराव हायफानो जों बरकनि गानाव तंनाय बरक जोंनो सार कांके जों तिप्रा मथानि जों फायनाय गाहामङैबो हामियाङैबो जों बरकनि गानाव तंनाय कोर्टनि चेयरमैन बो दङ असनो सबाय आं नारनाय
Amo sini pani coba sudah sukses sini makna kesini. Amo dek amo yang naik.